दिनैनि बे हाबाफारिया सेरफांगुरि रामफलबिल आन्सलिक जे बिसुआ माने खुंफुं आफाद बिथांमोना नैबे नाराबारि बे आक्रासु अफिस खाथियाव मोनसे हाबाफारि लादोङो। बेयो जाहैबाय माने गासै 10थि बिसुआ फोरबो फालिदों बिथांमोनहा। दा बेवहाय आंखौ माने हारिमुवारि हान्जा सुनाय दिन्थिफुंनाय हाबाफारियावहाय बेखौ बेखेवनानै होनो थाखाय आलासि हिसाबै लेंहरदों। आं गोजोननाय मोनदोङो। दा बिथांमोनखौ आं धन्यबाद होदोङो। खारन माने बयबो दिनैनि दिनावहाय जाथि हिसाबै थांनानै थानो लुबैयो। आरो जुदि जाथि हिसाबै थांनानै थानांगौब्ला गावबा गाव जाथिनि जे गासै कला संस्कृति आरो भाषा बेफोरखौ जोङो गोख्रों खालामनांगौ, डेभेलप खालामनांगौ। दा बे हिसाबै बिथांमोनहाबो राजबंशी जनगोष्ठी हिसाबै माने गावखौनो गाव जाथि हिसाबै परिचय होनो थाखाय बा गोख्रों मोनसे जाथि हिसाबै परिचय होनो थाखाय माखासे बिथांमोनाबो कालचार दङ, राव दङ, थुनलाइ दङ। दा बिनि थाखाय बिथांमोना मोनसे माने हारिमुवारि हान्जा सुनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादोङो। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदोङो। खारन जों बयबो बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथिनि सार्थ'आवहाय जाहाथे जों ज' हाबा मावलांनो हायो। बिनि थाखाय आरो बे बैसागु बोथोरनि गेजेरजों बा बिसुआ फालिनायनि गेजेरजों गासै जों बिटिआर ओनसोलाव जाहाथे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेरावहाय मोनसे गोजोन थासारि लाबोनो हायो, गावजों गाव मोनसे मोजां सोमोन्दो लाबोनो हायो, बेखौ आं हास्थायदोङो। बेखिनिखौ बयनिसिमबो आङो बिसुआ फोरबोनि बा बैसागु बोथोरनि बिटिआर बा आसामाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बे समाव साबायखर जासिदों। আজি আমার একদিনে কার্যসূচী আমার সেরফাংগুৰি রামফলবিল আঞ্চলিক বিসুৱা উদযাপন সমিতির আমার রাতিপুৱাৰ পৰা কাৰ্যসূচী আছিলে। আমার প্রথম মুখ্য দুয়ার মুকলি আমার মহিলা কমিটির সভা নেত্রী বাইদেৱে মুকলি কৰিল। তো ইয়াৰ পাছতে আমার বিসুৱাৰ আমার পতাকা উত্তোলন 7জনীয়া কুমাৰী চেঙেৰীৰ দ্বাৰাই বিসুৱা কমিটিৰ পতাকা উত্তোলন কৰা হল। ইয়াৰ লগে লগে মাল্য অৰ্পণ আৰু স্মৃতি তৰ্পণ হৈ গেল। এলা আমার আছে সাংস্কৃতিক শোভাযাত্রা। সাংস্কৃতিক শোভাযাত্রাত আমার বিভিন্ন কোচ রাজবংশীর যেগুলা কৃষ্টি কালচার এই সাংস্কৃতিক শোভাযাত্রার জড়িয়ে মানে তুলি ধরা হবে আর কি। এই রেলিখন আমার এই বিসুৱা মঞ্চৰ পৰা তথা আমাৰ আকাশু অফিচৰ পৰা কাৰ্যালয়ৰ ওচৰৰ পৰা আমি সেরফাংগুৰি বজাৰ থানা হৈ সেরফাংগুৰি বজাৰৰ পৰা হৈ আমি কলবাৰী হৈ আকৌ ইয়াতে উভতি আহিম। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो तो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। तो बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। तो जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।